Hai लोगोफोर दिनै डिउटियाव दोङो बारु रुनो उन्दुनो ओंखारसोदों बायद' जोंजों रायलायनो जों गासिनो दोङो उन्दुनो ओंखारसोदों हायख' बायद' हायख' हायख' हाय उलिख' Hai. थैगोनसोलै फैयै फैयै नै बायद'दों हायबाय आङो जुसना बायदेव हायख' बायद' नुवाखैनो भिडिअ कल सारदों बिसोरो आंखौ भिडिअ खालामनायखौ কি কৰি আছা কি কৰি আছা Kapoor beso. Kuni. हिजाबबाय हादोंनो मालाय हि अति रुमाव दोङोबा जोंफोरो सारफोरा ओरैनो हायब्ला बेयाव जयो आरो नै जोंबो बेयावनो दसे ओरैनो र' बाहेरनि भिउ खोनाहरनो जेबो गैया बिथिं नाइट डिउटिफोराव नैबेफोरावनो उन्दुसोनाङो बेयावनो इदि उन्दुना थानाङो उपाय गैया इयाव इदि बेफोराव उन्दुनानैनो नाइट डिउटिफोरखौ पार खालामनाङो आरो जोंफोरा उपाय गैया माबा मोनसे खालामना जाखानांगोन ना मानसि जाबाय जितु बेयाव थानो गिनाय मोनोलै आङो माबा माबि ओंखारोनो आं फोथाया दिसुन हस्पिटालफोराव ओमफ्राय थाखायो आरो ने हस्पिटालफोरावलाय थाखागोन बायद'फोरासो बुंसैलै माबा माबि थायो होरियो होननानै नुजायो होरियो होननानै आरो जोंफोरखौ हारसिं हारसिं ओंखारनो होदो आं खिन्थुबा हले फोथाया माने नुजाफेराखै नुजाफेरबा हले जा गिनाय नांखागोन नै बायद' जा गाहामलै बियो आखाइ हमै हमै फोरोङो बुजियाबा फोरोङो रायाबो जैथारा थुदो आरो खिथिबावगोन दे सेस्था